खुलुमबाय बड'लेण्ड पाब्लिक रादाब नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय। बर' लाइमोन लिगिरि गौथुमनि 6थि बोसोरसालिया जथुम्माखौ फैगौ 7 आरो 8 सेप्तेम्बर खालाराव तामुलपुराव खुंगोन। दिनै तामुलपुर बिहार बाथौ गौथुमनि नब्लाङाव बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि 6थि बोसोरसालिया जथुम्माखौ मोजाङै मोजां खुंफुंलांनो थाखाय बानजाय आफाद दानाय जायो। तामुलपुर डिग्री कलेजनि गोरायुं सर्गेश्वर ब्रह्मखौ मासिगिरि महरै बिबान होनाय जायो। लिंथुमगिरि महरै सानसुमा बर'खौ बिबान होनानै मोनसे बानजाय आफाद दानाय जायो। तामुलपुर कलेजनि प्रिन्सिपाल डक्टर जगेन बर'खौ बानजाय आफादनि बोसोनगिरि महरै दोननाय जायो। दिनैनि बानजाय आफाद दानाय मेलखौ मासिगिरि महरै सामलायो बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि आफादगिरि उखांग्रा नार्जारिया। बे हाबाफारियावनो बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि बोसोनगिरि अमृत खेरखातारि, लेङाइ आफादगिरि निउटन के बसुमतारि, लेङाइ आफादगिरि संसार ब्रह्म, बुंथिगिरि सानसुमा बर', लोगो गाहाय नेहाथारि अलंबार मुसाहारि, थुनलाइयारि नेहाथारि अलंबार बसुमतारि आरो लोगो थुनलाइयारि नेहाथारि सपन बसुमतारि मोनाबो नुजाथिदोंमोन। लोगोसे बे हाबाफारियाव जायगानि गियानि गुनि सुबुंफोराबो बे हाबाफारियाव नुजाथिदोंमोन आरो बानजाय आफादखौ दाफुंना लानाय जायो। नै 4 आगस्ट 2024 मायथाइ बे दिनाव दिनै जोङो तामुलपुर हालामनि गोबां गुनि गियानि फोरोंगिरि बा समाज सिबियारि सुबुंफोरखौ लानानै हारि सिबियारि सुबुंफोरखौ लानानै थुनलाइगिरि सुबुंफोरखौ लानानै जोङो तामुलपुर हालामाव फैगौ सेप्तेम्बर दाननि 7 आरो 8 अक्ट'खौ नोजोर बोनानै जोंनि बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि 6थि बोसोरसालिया जथुम्माखौ खुंफुंनो थाखाय जोङो दिनै बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि माखासे बिबानगिरिफोरखौ लानानै तामुलपुरनि बे हालामावहाय हालामनि बाथौ मन्दिराव जोङो मोनसे बानजाय आफाद दानायनि हाबाफारि खुंदों। बे हाबाफारियाव जोङो आफादगिरि महरै सर्गेश्वर बर' बिथांखौ जोङो ब्रह्म बिथांखौ जोङो आफादगिरि लानानै कनभेनर महरै जोङो सानसुमा बर'खौ दानानै लानाय जादों आरो लोगोसे गुबुन गुबुन बिबानाव गोबां दैदेनगिरिफोरखौ जोङो दोननानै जोंनि बे हाबाफारिखौ मोजाङै मोजां खुंफुंनानै हरगोन होननानै जों आसा खालामदों। थारैनो बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानैनो बानजाय आफादाबो मोनसे लाइसि दिहुननो आखायाव लादों। लोगोसे जोंनि बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि बोसोरारि खुगा लाइसि बे लाइमोनाबो जोङो नुजागोन। बिनिखायनो जोङो बे हाबाफारियाव साफ्रोमबो बर' लाइमोन लिरगिरि बिथांमोनखौ जोंनि बे हाबाफारियाव गोसो मोदोम लानानै बाहागो लाफैगोन आरो मोजाङै मोजां जाफुंनायाव जोंखौ हेफाजाब होफैगोन होननानै आं आसा खालामदों।